गामोन बिटिसिआव एमसिएलएफोरनि समायखिरा लानाय रायजोफोर एसेमब्लियाव गासैबो हाबगोन। बेवहाय आदार पार्टी अपोजिशनफोरनिबो थागोन। दा हाबनायनि माखासे कपन गेट पासखौथ' जोंबो मोनबाय, नाथाय बिनि गेजेरावनो खौरां मोनबोदों आरो बे खौराङा जाहैबाय बिटिसिनि सिङावहाय माखासे माने बिल्डिं दङ। एसेमब्लिना एसेमब्लि थाहैबाय, ओमफ्राय ए ब्लक बि ब्लक बेफोरबायदि दङ। दा बेयावहाय फट' वालाव आं दाख्लै भिडिअ लानायाव देखायफादोंमोन ना, माखासे बेफोरबायदि फट' गिदिर गिदिर फ्रेम बानायनानै जोबोद बुरजा होदों। दा बिनि गेजेरावनो बिनि एमाउन्टआ बिराद गिदिर जाहैदों। माने खौथि फट' आन्थायावनो। दा बिनि गेजेराव आरो एसेमब्लि, जाय एसेमब्लियावबो दांदां दिन्दां बिराद बुरजा आलायनानै दोनहैदोंमोननो। दा बावहाय जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारा एसेमब्लियाव बेबायदि थानो मोना, एसेमब्लियावहाय बिदि दोननाय जाया आरो बेबायदि दोननो मोन्थाय गैया होननायखाय बेखौ बोखारफिनजोबनानै ओमफ्राय माखासेखौ ए ब्लक बि ब्लकआव थुबुर दोथाबहैजोब्बाय। दा जेसेबांनाखि बेवहाय बे फट' बानायदों बेखौ जाय साप्लाइ लादों, नांनायनि बारा एमाउन्ट। दा बेखौनो माखासे गेदेरमाफोरा दायो फिन नैबे गोदान सरकारावहाय RTI होनानै गासैबो नंगौ नङाखौ दिरुननानै इनभेस्टिगेट खालामनाय बा बेखौहाय माबोरै मा प्रसेस लानो हायो सावरायनायखौ जों खोनानो मोनदों। दा बिनि गेजेरावनो जाय मावग्रामोन जेल जानो हागौ नामा, गोथौ हाखराव गोग्लैनो हागौ नामा, नैबे सोंलुआ फैदों। दा बेबायदिनो रायजोफोर, सोरबा लिडारा मोजांनि थाखाय मावनो होनोसै, नाथाय नांगौनि बारा जानायाव माखासे खामानिफ्रा नाङै खामानिफ्रावबो मिसइउस जायो। जोंनि थाखाफोरा रायजोनि थाखासो, बे सोरबा लिडारनि नङा। आरो माखासे खामानिफोरा ओरै मोजां मावला, बदनामा लिडारफोरनिबो जाहैनोसै, जायनि जाउनाव खायफा लिडारा गावनि मानसिफोरनि थाखायनो खायफा जेननोबो गोनां जायो। थ' बेबायदि जानानै दं जाहैदों रायजोफोर। दा बेवहाय टटेलि एसेमब्लियाव एमसिएलएफोरनि अथ टेकिं बा समायखिरा लानाय जाग्रोजोबगोन। बिनि उनावसो आरो EM ना EM एक्सट्रा, जेब्ला EMखौ डिक्लेयार खालामजोबो, सिं रिपर्टआथ' जाजोब्बाय होननानै खोनानो मोन्दों। बिनि उनाव EMनि एक्सट्रा समायखिरा लानाय जाबावगोन नामाथाय, बे आरो आपडेटआ। आरो जायफ्रा फैसा लाग्रा, बिनि सायाव जाय गेदेरमाफोरा एक्सन लानो नागिरदों, बे मोजां जादोंना गाज्रि जादों बेखौ अननानै कमेन्ट होबानो जाबाय। लाभ इउ अल।